नि थाखाय खुंजानाय बड'ल गेलेमु आरो हारिमुआरि जथुम उदालगुरि जिल्लानि नैबे भेरगाव महकुमानि गेलेग्रा फोथाराव खुंनाय बेयो दिनै थुंगिबाय आरो बे थुंगिनाय सानाव जोङो 2022 आरो 23 बोसोरनि थाखाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था बे बान्थाखौ जोङो जोंनि बर'नि गागि मेथाइ लिरगिरि मेथाइ खनगिरि रेडिअ आर्टिस्ट हारिमु सिबियारि जोंनि बाक्सा जिल्लानि रजनी स्वर्गियारि बिथांनो जोङो बावनाय जाबाय आरो बे बान्थायाव नोगोद 2 लाख रां आरो मान बिलाइ आरो लोगोसे ममेन्ट मोनसे थायो बेखौ जों बिथांनो बावनाय जाहैबाय आरो बे 2022 आरो 23 नि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था बेखौ बिथांनो जोङो गथायनो मोननानै बावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोब्ला सासे गोख्रों आरो सासे हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा जगायनाय सासे सुबुंखौ जोंनि हारिमु बिफाननि जुरि कमिटिया सायख'नानै होदों बेनि थाखायनो जों बिथांनो बे बान्थाखौ होनो मोननानै हारिमु बिफाना बिटिसिनि जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय आगुनि जिफोर गेलेगिरि गोबां नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनानै जोंनि ओनसोलखौ मुंदांखा खालामनाय बिथांमोनखौबो जोङो दिनै बेहाय बरायनाय हाबाफारि जोङो लाफानाय जादों आरो 2022 बोसोराव जाय गेलेगिरिफ्रा हादोरनाङारि आरो हादोरारि गेलेनायफ्राव एबा नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव मेडेल मोनबाय बा बान्था मोननो हाबाय बिथांमोननो जोङो बोसोरै रांखान्थि अनसुंथाइ होयो बे रांखान्थि अनसुंथाइखौबो जोङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों राननाय जागोन दा बे हाबाफारिखौबो जोङो खनसेयैनो लाफानाय जादों। गेलेनायनि बिदि जोङो स्पेसिफिक बिदि एवार्ड गैया जायफोरा बान्था मोनदों बिथांमोननो जोङो एवार्डखौ होनाय जादों बा बान्थाखौ होनाय जादों आरो नैबे गेलेमु जथुमाव जायफोरा मेडेल मोनबाय बे मेडेल मोननायखौ बिथांमोननो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जों होनाय जादों। सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों मा इभेन्टआव गेलेनाया सानथामनि हाबाफारियाव जोंहा दोरोङारि गेलेनाय एबा जायखौ जोङो इन्डिजिनियास गेलेनाय होनना बुङो बे इन्डिजिनियास गेलेनायनि गासिबो आयदाखौ बेवहाय लाफानाय जादों खमलायनाय बाथा गेलेनाय गिला गेलेनाय दंफां खुनाय दाउब' आथिं थाबायनाय बायदिसिना जि इन्डिजिनियास गेम दङ बेखौ जोङो बादायारि हिसाबै लादों आरो जोंनि बक्सिं उसु काबादि भलिबल फुटबल गोलाव बारनाय गोजौ बारनाय एबा एथलेटिक्स आरो बे गासैबो इभेन्टखौनो जोङो लाफानानै बे गेलेनायनि जथुमखौ जोङो खालामनाय जादों आरो बेयाव 1500 गेलेगिरिफोरा बाहागो लादों। मोनसे फोसावनाय फैगौ 18 एप्रिल खालि गोदान दिल्लीयाव खुंनो गोनां गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 464थि जोनोम सान फालिथायनि थावनिखौ गुबुन थावनियाव सोलायफिनबाय। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि नाजानायजों फैगौ 18 एप्रिल खालि गोदान दिल्लीयाव खुंनो गोनां गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 464थि जोनोम सानखौ गोदान दिल्लीनि राफि मार्गआव थानाय कन्स्टिटिउसन क्लाब अफ इन्डियायाव खुंनाय जागोन होनना फोसावनाय जादोंमोन। नाथाय बे फालिथायाव 200 सानिबो गोबां भक्त बिथांमोना बाहागो लानो फैगोननि थाखाय बे कन्स्टिटिउसन क्लाब अफ इन्डियानि जथुमसालिया 200 साल' जिरायजानायनि खाबु थानायलाय बे थावनिखौ सोलायनानै 200 सानिबो बांसिन जिरायनो हानाय बायदि गोदान दिल्लीनिनो मालभिया नगराव थानाय 7 बेटेलियन DAP पुलिस कमप्लेक्सनि एयार कन्डिसन कमिउनिटि सेन्टाराव खुंनो थाखाय जथुमसालिखौ थि खालामफिननाय जाबाय।